फै फिसाफोर फैदो फै सिङाव फैदो रेस्ट लाफैदो फै। बिहामजो आइ नोंनि खबरखौ जोङो मिथिनानै जों जोबोद खुसि आइ नोम्मायाबो जोबोद खुसि फैदो फै आइ फै। आफा आंनो बोर हो। फिसा खुलुमाबाबो जायो दे आं नोंनो बोर होयो जिउ गोलाव जाथों नोंहा आरो नोंनि फैनो गोनां गथ'आबो बोर गोनां जाथोंसै। आयै नोंबो आंखौ बोर सारस्रि। सिखार फिसा सिखार जाबाय नोंदे आंखौ एसेबां अनो आं नोंखौ बुजिनो हाबाय फिसा सिखारदो दे सिखारदो। नाथाय आंसो नोंखौ एसेबां दिन भुल बुजिगासिनोमोन फिसा नों आंखौ हायोब्ला निमाहा होदो आंनि गासै नोंखौ अयनाय खालामबोनायखौ नों बावगारलांदो फिसा दिनैनिफ्राय जोङो गोदान नखर खुंलांनांसिगोन। आयै नों सासे नखरनि बिमा जानानै नों मानो आंनियाव निमाहा बिदों? नों निमाहा बिनो समाया आयै नोंनि खुगाया बेफोरबायदि सोदोबखौ नों दालाबोसै। बिहामजो आइ नों एसेबां गियानि एसेबां बुजियो आं नोंखौ दिनैसो बुजिनो हाबाय आइ नों आंनि बिहामजो सना। आयै बे समाव आं नोंनियाव गुरैयै खावलायो जोनोमनिफ्रायनो बिमा बिफानि अननाय मोनासै। आयै नोंनि गोरबोआव आंनि जायगा दङब्ला नों आंखौ बिहामजो महरै खालामालासे फिसाजो महरै जायगा हो आयै फिसाजो महरै नों आंखौ जायगा हो नोंनि गोरबोनि अननाय आंनो हो आयै आं बेखौनो हास्थायो नोंनिफ्राय आरो आंनो जेबो नाङा आयै। नंगौ आइ नंगौ नों जोबोद सैथो बाथ्राल' बुंथारो नंगौ नों सासे बिहामजो जानानै आंखौ दिनै नों बेफोरबायदि गियान फोरोंनो हालायदों नाथाय आङो गथ' सानैनि बिमा आरो सासे बिखुनजो जालायनानैबो बेफोरबायदि गियानखौ आङो मोनहास'वाखैमोन। नंगौ फिसा नों आंनि बिहामजो नङा नों आंनि दिनैनिफ्राय फिसाजोसो आं नोंखौ फिसाजो बायदि जेब्लायबो अनगोन फिसा फै आंनि गोरबोआव फै। बिमा बिहामजोआ जोबोद मेंनानै फैदों बे समाव रायलायबाय थानायनि नंला बिमा थां बिहामजोखौ सिङाव लानानै थांदो थां। औ फै आइ फै आङो खबरखौ मोननाय लोगो लोगोनो मा लाबोनानै दोनफैदों नखराव फै आइ फै नायफैनो फैलाय। आफालै आफा मा फिसा जोबोद खुसिथार माथो दिनै बुं फिसा मा? आफा सोलोंस्लिया मामा जासिगोन ना मामा आरो आं पापा जासिगोन ना आफा? नंगौ फिसा नंगौ नों जोबोद बुजिनो हाग्रा जाबायना नंगौ सोरांस्रिया मामा जासिगोन आरो नोङो बाबा जासिगोन फिसा थां नोंबो थांदो थां रेस्ट लाहैदो थां। नङा आफा नों दाबो बुजिया नों आंखौ मानो उन्दुनोसो होदों आंखौ नोङो दायो उन्दुनो होनाङा ना आंखौ नों दायो सोरांस्रिखौ जोथोन लानोसो बुंनांगौमोन दा। फिसा आयौ मा एसे गोमोथाव जाखो नोङो? औ पापा डक्टरानो आंखौ बुंखादों दिनैनिफ्राय नोङो सोरांस्रिखौ नायदे जोथोन ला होननानै खस्थ' खामानि मावनो होनाङा दे होननानै बुंहरखादों बिनिखायनो आङो सोरांस्रिखौ खस्थ' खामानि मावनो होआ आफा। नंगौ फिसा बे समाव सोरांस्रिखौ जोथोन लानायनि सम। आं पापा जासिगोन पापा जासिगोन बिहामजो नै फैनो गोनां फिसौ सनानि थाखाय उन्दुनो फिसा बिसना लाबोना दोनफैखाबाय आङो। आयै दानोलाय मानोथो एसेबां खरसा खालामनांगौ दाबो गोबाव सम दंबावो। आइ समा गोबाव दङब्लाबो बायनानै दोनखाबाय माला थांगोन समफोरा पात्ताखौनो मोननाय नङा। आयै जेब्लायबो नों आंखौ बेबायदिनो अननानै दोनबाय था। औ आयै आरो दिनैनिफ्राय सोरांस्रिखौ बारा खामानि दामावहोसै बियो दायो आराम थानायनि सम बेखौ बुंहरदों डक्टरा खस्थ' खामानि मावनो होनाङा होननानै। फिसा नों दायो नखरनि जेबो खामानिखौनो दामावसै नखरनि फारसे नों जेबो सिन्ताखौनो खालामनांला नों दायो गावखौ जोथोन ला गावनि फारसे नों जेब्लायबो मोजांखौल' सानबाय था अब्लासो फैनो गोनां फिसौआबो मोजां साननो हनो गोरों जानानै फैगोन। दे फिसा दे थां नोंसोर रेस्ट लाहैदो थां। आयै जेबो नङा दे आं हानायखिनिखौ मावगोन आं आराम थायोब्ला नखरनि खामानिया गोदोसोनानै थागोन ना आयै आं आब'खौ नुथाराखैनो माथो आब'आ बहा थांदों आब'आ मानो सिरिनो आंखौ मानो खनसेबो खबर लानो फैयाखै आयै आब'आ? सोरांस्रि थैबाय बियो थैबाय बिनि खोथाखौ दारायखांसै बाद होदो बावगारलांदो बेखौ नखरनि गासै मानसिफोराबो आंबो बावगारबाय। अलंबार फिसा नों बेफोरखौ मा बुंलाबायदों मा जामारदों मानो बेफोरबायदि हौवा दाबसे हिनजाव दाबसे जालायनाय जाखो दानो गथ' सासेयानो मोनाखै दानो नखरा बेफोरबायदि नांलायनाय खमलायनाय जाजेनबाय दे नोंसोरनि। आयै थानो होदो बेखौ बियो गाव गोसो बायदिनो ओंखारलांखाबाय आरो बेखौ जेबो दारायखांसै बियो जेखौ मोजां नुदों बेखौनो मावथोंसै मोजां हिनजाव नङा इयो बियो आं गासैखौबो मिथिजोबगौ बिनि आखल आखु आं गासैखौबो हमदांजोब्बाय। बेखौथ' आं बेफोरबायदि जेबो गाज्रि आखलनि हिनजाव नुवाखैमोनथ' फिसा। नोंसोरनो दिन्थिथ'वाखै नालाय बेनिखायनो नुथ'वाखै जेब्ला दिन्थिगोन अब्लासो मिथिगोन अब्लासो नुगोन दा। बाद होदो आयै थानो हो बेखौ आं खनसे खबर लागोन फैयोबा फैबाय फैयाबा थाबाय आं माथा मारिबाय थाया आंबो गोदान लामा लागोन।
औलै आयै मोजां हिनजाव नङा बियो गाज्रिसो आंबो मिथिखायो खालि ओंखाम ओंख्रि संनोनो सोलांसिखौल' हिंसाबाय थायो आरो देरहा सिरि था नोङो अलंबार गोदान लामा लालायनायनि मा बाथ्रा सानखो नोंलाय आयै जिबायदि गोदान लामा लाबाय आरो आङो सानै हयै लाखाबाय आरो आं बेखौ माब्लाबाबो फेरायनायाव गैला अलंबार बेफोरबायदिलाय मा बाथ्रा जानांगौ आं बायदि हिनजाव खारजानाय मानसियालाय मा खामानियाव उदायगौ बिनिखायनो आङो सानबायदि दायो जिथु गोदान आफाद ओंखारगासिनो आंबो बेयाव हाबफैनोसै होननानै सानबाय आङो हिनजाव थायोमोनब्लासो दा आंहाबो न'खर जागौमोन दायो हिनजावबो गैला न'खरबो गैला आंलाय सोरखौ बेंबावनो सोरखौ दैदेननो आंथ' दायो फ्रि जाबायना आंथ' दायो बिन्दास बालन्दा जाबाय बिनिखायनो आं दायो समाजखौ दैदेनहैनोसै बर' हारिखौ दैदेनहैनोसै आङो जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै आदा नों थिगखौनो बुजिदों थिगखौनो सानखादों नोङो आंबो नोंजों सापर्ट दङ आंबो थांगोनलै आदा नों लाफायोबा देरहा नोंहा दायो बेफोरबायदि साननायनि सम गैला नों बिफा जासिगोन नोंहा न'खर जासिगोन नों दायो न'खरखौसो साननांगौ बेफोरबायदि दा सानसै नोङो मा जाजोबखो आंनि फिसाफ्रालाय मा सानजोबखो मा गोदाव सोराव सानजोबखो आयै नोंसोरनि खर'फ्रा थिगैनो दङ ना गाव गावनि थैनायनि लामाखौ नोंसोरो बासिनानै लाजोबखाबाय नामा थैहैजोबनो लुबैबाय नामा नोंसोरो फिसाफोर मा बुंलाबायखो दुखु मोनो आङो बिदि दाबुं फिसाफोर बिदि दाबुं आंथ' नरा नोंखौ आंथ' नरा अलंबार मानो बेफोरबायदि गोदाव सोराव बाथ्राफोरखौ बुंनानै नोङो न'खराव दुखु होनो सानखो आब'आ फैफिनगोन बियो नों गोसोखौ हमथा नों नोंनि मेगनजों खोमाजोंनोथ' नुगासिनो खोनागासिनो दा अलंबार अब्ला नों बेफोरबायदिखौ मानो सानबावखो नोंहा गिनाय गैया नामा दाखाल बावैसो बेसेरा जोंसारमोन ना मा बिसोरखौ माबायदि नायगार गावथारदों बेसेराफोर दाय गैयै सुबुंफोरखौनो सैमा अमाफोरबायदि नायगार गावथारदों फाबनांगोन बिसोरो गावथारग्राफ्रा फाबनांथारगोन औ आंबो नुदोंथ' बेसेरा एसेबां आनि थानि गथ' गोरलै गोनांखौहायनो बिफाया माबायदि गारनानै थांनो गोनां जाबाय दाय गैयै मानसिफोरखौनो नंखाय बाखाय दायनिगिरि खालामनानै साजायबाय मा जालांजोबखो बर' हारिफोरा बेबायदिनो साफा एफा थैलांजोबसिगोनदां बिनिखायनोथ' आरो आङो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो नागिरदों नोंसोरलाय आरो मानोथो बादा होयो हारिनि थाखाय खामानि मावनायालाय आयै सोरबा जिउ गोमागोन सोरबा जिउ बासिगोन बेखौलाय आरो मानोथो गिनो गोनां बेफोरखौनो जोङो गिनानै थायोब्ला बर' हारिखौ गुबुन हारिफोरा नाख्रेबसिननो बारा चान्स मोनगोन बिनिखायनो जोङो बेफोरबायदि गरमा गरमि दावराव जानायावनो जों गियालासे जों ओंखारनोसो नांगौ बर' हारिनि थाखाय जाय न'खरफोरा दिनै गोदाव सोराव नंखायलायनि थाखाय साजायनानै जिउ गोमालांनो गोनां जाबाय बिसोरनिखौ जोङो अननो नांगौ नायै बिसोरनि थाखायनोथ' जोङो दिनै हारिखौ मावनो गोनां जागोन हारिनि थाखाय थांनानै थानो गोनां जागोन जों नों आं बेफोरबायदियाव बाहागो लायाबा बर' हारिया गोमालांगोन आयै बिनिखायनो आं बर' हारिनि थाखाय खामानि मावहैनोसै नोंसोर न'आव गासैबो मोजाङै थायै गाव गावखौ जोथोनै लाखि आं फैबाय थादो मा सानमारखो नोङो आइजोमै जावैसोआलाय फनफोर हरदोंना हराखैथो जाखो गैया आयै हराखै माथो खनसेबो हराखै दाबो गोसोखाङाखैदां आंखौहाय दंखायो नालाय मालाय सासेया खामरेंखौसो नांगौ दा बेनो आंखौलाय बहाथो नांगौ बेनो दंखायो नालाय आंखौलाय मानोथो नांबावगौ हराखै हरनोबो नाङाथों आंखौ बुग्राना बियो साला थाथों बियो हारसिंनो हौवाफोरजों बांद्राय बिदि जिति खालामबाय थानाङा फिसा हौवाफ्रा बोरैबा बिग्रायबा गाज्रि जायो मोजां मानसिया गाज्रि जानांगौबाथाय बेखौ फेन्नो हाया उनाव नोंनो खस्थ' मोनगोन फिसा बेफोरबायदि एसे एनै नांलाय खमलायलाय जाखायो अब्लाबो हिनजाव मानसियानो गुरै जानांगोन आरो दे नोंनो फन खालामहरदो दे लांफैनो होदो आयै बिनि खोथा बुंबाय थानाङा लांफैनो होआ आङो थांला बेजों आं न'आवनो थानोसै आंहा न'आवनो थानानै इउटुब चेनेल खुलिनोसै इउटुब चेनेल खुलिनानैलाय माथो खालामगोन नोंलाय मा खामानियाव उदायगोन जि बेंग्रे खोथा बुंबाय थायोहाय नोंबो एसेबां मानसिफ्रा मालाय इउटुब चेनेल खुलि बेसेबां थाखा खामायगासिनो आंहाबो बिदिनो खुलिगोन आरो आंहाबो एक्ट्रेस जागोन आरो मा सर्ट मुभिफोर बेफोरबायदि बानायनानै आंहाबो थाखा खामायगोन आरो आंबो एक्ट्रेस जागोन आरो साल्ला अलंबारा बियो गाव खामायनानै आंखौ जाहोदों नालाय बिनिखायनो बाहादुरिया बारा जादों बिनिया आंखौबो नायबाय था आं हारसिं खामायनानै हारसिं थागोन हारसिं जागोन सिन्था खालामनाङा आयै आं थाखा खामायगोन इउटुब चेनेल खुलिनानैनो नोंबो इउटुब चेनेल खुलिनानै एक्ट्रेस जानानै ओइ टमि नार्जारिमोन बायदि भाइरेल जागोन नामा भिडिअ भाइरेल जागोन नामा नोंबो साननैसो एक्ट्रेस जाफ्लेनो सेंग्राफोरजोंहाय मोदोमनि सोमोन्दो लालायनाय भाइरेल जालायनाय लासिसिं एक्ट्रेस जानानैबो बेफोरबायदि दाजाखा फिसा नङाबा नोमफाया हले नोंखौ दोनथारनाय नङा आं बेफोरबायदि जायाना आयै आंनि सायाव फोथायनाय लाखि नोंसोरो साल्ला थङालिफोरा साफा सानै बेफोरबायदि मानसिनि थाखायनो जोंफोरसो माबा मोनसे खामानि मावनो नागिरबाबो बिसोरनि मुं लाजा रायजाबाय थासिगोन दाना आरो मा मोननैसो एलबाम गाफ्ला एक्ट्रेस जाफ्लानो मोनखो मिसा मिसि भाइरेल जानानै बिसोरनि थाखायनो सेस जोंबो दायो सिख्ला मानसिफ्रा सोरबा एक्ट्रेस जानो ओंखारबाबो बिसोरनि मुं लायैनो रायखांजासिगोन बुंजासिगोन सिगां बादा होजासिगोन जाबायसो फन हरदों दा रिसिभ खालाम रायलाय
बे दाउलायाखि फन हरग्रा हिन्जाव गैया बिन्दासो जादों बियो बिखुनजोसो फन हरदों बेसेरा आं बिखुनजोआ मालाय बायदि नङा आंखौ जोबोद अनो आयै आं दसे गैयाबानो नागिरथिंबाय थायो आंखौ जादोंना जाया लोंदोंना लोङा खबर लाबाय थायो मा खालामदों मा थादों आयै बेबायदि बिखुनजो मोनदों खाफाल आं आयै आं न'आव साननैसो गैयाना हयथ' थानो गोजोनखायाखै बेखायनो फन हरदों र' आं रिसिभ खालामनि हेलौ आयै अनसुलि बिहामजोआ गैयिखायनो थानो हाथाराखै नामा आया उसुगुदु मोनदोंदां ओंखायनो फन हरगुलायबाय बिदि नङा जोमै माब्ला फैगोन न'आवहाय बेबायदि एसे एनै बाथ्रायावनो हुवाजों नांलाय न'आव खारलांनाय सभाबा मोजां नङा दे माब्ला फैयो न'आव थाबनो फैदो न'आव खामानि मावनो दांनो एसे खस्थ' जादों मानसि गैया दे हायोब्लालाय दिनैनो ओंखारबोदो आयै नों आंखौ खामानि मावनोसो लिंहरबाय न'आव नोंथ' आंखौ माब्लाबाबो खामानि मावहोआमोन ना न'आव मा मानसि गैया जाखो सोरांस्रि मोनालाय फेथे मोनालाय सोरांस्रिया दायो खामानि मावनो हाया नङाना बियो बिमा जासिगोन बेखौ दायो जोङो आराम दोननांगौ दे फै न'आव थाबनो मावनो दांनो एसेसो सहाय होना होआब्ला जोङो बेफोरबायदि समावहाय मा सोरांस्रिया बिमा जासिगोन बियो माबोरै जाथावनो हागौ आयै जाथावैयाबो माब्लाबा जायो बेफोरखौ बारा माथा मारिबाय थानांला थाबनो फैदो दे दोननोसै आया आंखौ दिनै खामानि मावनोसो न'आव लिंहरबाय आया आंजों दिनै मानो मोजां रायलायाखै अ बुजिबाय आङो सोरांस्रिया बिमा जासिगोननो बेनिखायनो आया आंखौ माने दायो खामानि मावग्रासो बाहायनोसै मा सोरांस्रिया बिमा जासिगोन बिदिबाथ' मोजां खबर थां फिसा थां नों थांदो थां न'आव थां बेबायदि समाव एसे आराम होनांगौ मावनाय दांनाय एसे सहाय होयै थां सहाय होनायनि खोथाखौ दोनायै नोंबो फुरथिसो जादों सोरांस्रिया दे बिमा जासिगोन आया दायो बिखौसो अनसिगोन मिथिगौना आं दायो बे न'खराव बारान्दिसो जाहैनांसिगोन आयाथ' सोरांस्रिनि फिसा माब्लाबाबो नाङा होननानै बुंदोंमोन आरो बिसोरखौ बियो फिसा जोनोम होनो हागोन होननानै माब्लाबाबो आसा खालामाखैमोन नाथाय बियो माब्रै अकस्मात जाजोबखो आं साननैसो न'आव गैयैयावनो बिदि माला मा जानानै थाखो बेनिखायनो बे दाखालि गोबाबाय थादोंमोन आरो सोरांस्रिया आइनि गोरबोनिफ्राय आंखौ सिख'ना लानो सानदों नङा आं बेखौ माब्लाबाबो जाहोआ आं बेखौ माब्लाबाबो सान्थि थानो होनो हाया बिनि उदैनि फिसाखौ आं बुथारनानैसो गारगोन बेसेसो फिसा बेफोरबायदि दासान मा गोदाव सोराव सानदों नों गावनि बिनानावनि सायावनो नों गथ' जोनोम होनो हाथ'वाखै बियो होनो हागोन मोजांसो खबर न'खराव गोजोननाय फैदों नों बेफोरबायदि माब्लाबाबो गोरोन्थि खामानि दामाव फिसा नोमफाया मिथिब्ला नोंखौ गोथाङैनो बुथारथारगोन सोरांस्रिया दे बिमा जासिगोन आं माब्रै सहायनो आङो आया आंखौ अननाय नंला आयै दिनैनिफ्राय नङा आं माबा मोनसे सोलो खालामनानै लाथारनांसिगोन आंनि बिखुनजोनि गोरबोनिफ्राय आङो सोरांस्रिखौ माब्लाबाबो सिख'नो होआ